Hi. Oh, dance karna thoda last dance. Only one move, please. What gun? What gun? Where are gun? Where are gun? Hello, good morning, and this is your son of Bodoland. Welcome back to my YouTube channel. I'm Packing खालामनिर' सिखाबाय सिमा दासोनो बायहानो थब्लेनो चलो सिखाबाय नै लोगोफोर दायो पिकआप खालामनांगौनि टाइम बे टाइमखौ ओरैबायदि बायोना आङो खेवनाया साबसिन दै जुनायनिफ्रायहाय नोंलाय माबायदि दङ माथो ब्रेकफास्ट खालामोन होननानै ब्रेकफास्ट मोनजादों नै Bread dong, daudi. Munjana English hangkalaibay rayo oंखायनो जाबोदों जायगाखौ फोसाबना गालांफिनो ना जोङो मानसिफोर बायदि थाङा जों लेथ्रा खालामनायखौहाय साफा ओइ बेंगलारि नोंलाय बड'लेण्डनि रा बड'लेण्डनि जों बड'लेण्डनिसो मिथिबाय दा बिसोरजों थाफानानैहाय नै बिसोरजों थाफानानै खासि जाबाय आरोना बे बेंगलारि from Meghalaya and Meghalaya police right yeah Meghalaya police yes by the way nice meeting you brother we had a good time together see you next time brother okay see you safe journey okay you too एसे थांगोरबाय लोगोफोरनो जोंबो दा पेकिं खालामगासिनो दङ एसे दङ आंनि बाङाल' खालामनो रेडिसो रेडि कार ड्राइभ मामोनलाय ड्राइभार स्मिथ actually he's not in rider smith car driver मिनावसो दङ बियो ओमफ्राय मैयानि ब्लगाव नोंसोर नुनाया बोखथोंबायना नैबेनो माने डेन्जार बोलो दं है थफि थफायदे ओंखारजोबबाय नोंनि बोलोआ दा लोगोफोरनो जों पेक खालामगासिनो दङ एसे दंबावो रेडि ना okay brother go safe journey see you in the next rider smith थांनो ओंखारफिनबाय बिनिफ्राय गार' हिल्स स्टेटासमेन्टनिफ्राय एकदम पेकिं खालामजोबखाबाय थांनोसै ओइ डार्लिं थांसिगोन नों राइडार स्मिथमोन ना ड्राइभार स्मिथनावमोन नोंलाय एक्चुअलि बिसोर साथाममोन ड्राइभार स्मिथनावसो बिसोरो ड्राइभार स्मिथनावसो बिसोरो राइडार स्मिथजोंसो दा नै बेफोरजों होबाय नालाय जोङो दे लोगोफोर र' पेकिं खालामजोबबाय ओमफ्राय दा लोगो फैगासिनो दं दसेनो so finally friends we are done here and we'll be heading to our home so everything is ready, even the chief is ready with his car. The langur is started to jump from this place to Bodoland. And here my friends, local friends. from Tura yeah, okay. Nice to meet you Thank you brother. Hello. We'll see you next event brother. See you next year, bro. Yeah. Nice meeting you by the way. Hey, hi. Oh, dance karna thoda last dance. Only one move, please. What gun? What gun? Where are gun? Where are gun? Where are gun? So, look, we are all done. Bye bye bro. Bye thank you brother. Bye ओंखारबाय लोगोफोरनो जों दायो बेहाय फट' सेसन लास्ट जागोन दे दा नै जों बेखौहाय धनबर'खौहाय माने मेम्बार हिसाबैहाय जोङो लानाय जाबाय दिनैनिफ्राय जोंनि मेम्बारसै he has been riding us like continuously 3 events together along with us and today जों दिनैहाय बेखौहाय माने जोंनि मेम्बार होननानै जों लानाय जाबाय finally खेबथाम राइडनि उनाव finally दिनै मोनथारबाय आरोना so excited yes thank you so much yeah so welcome to Golden Langur family brother okay thank you so much we'll work together dayo so now I'm going to wear it you can finally now I'm in Golden Langur guys welcome to Langur family pets दिखाओ भाई pets yeah बढ़िया है ना दोस्तों he's from Baksha and we are
it's like a good feeling for us to have him Really, in our club. भैया बहुत ही अच्छा फीलिंग लग रहा है आज ठीक है अभी एक साथ अच्छा से हम काम करेगा हम लोग का एक और भाई मतलब बढ़ गया एक और बढ़ गया एक और लंगोर आ गया एक और लंगर बढ़िया ठीक है थैंक यू सो मच भैया लोग आप लोग को Congratulations. थैंक यू भैया ओके थैंक यू Congrats. थैंक यू and we have our brother from Ladakh. He came all the way from Ladakh. We are planning to visit Ladakh in this coming June or July. And we are waiting. We'll meet Good you to there, see. brother. I Yeah, have your sure. number. I will text you. Okay. Okay. Nice meeting you. Thank you, bro. Thanks. So लोगोफोर नै दा जों फाइनालि बेनिफ्राय जों थांसिगोन जों दा गावबा गाव जायगायाव थांगोन ओमफ्राय जोंनि नैबेहाय सासे दङ Local nama. गार' एक्टर गोलोमजोबबायलै माने मोननै माबा होजोंनो सिगां बेनोहाय गार'फोरनि मोनसे ओमफ्राय मोनसेलाय जोंनि थुक्राझाराव दंखायो नालाय थुक्राझाराव थाबाय थागोन बेहायबो मोनसे भटार आइडि होनो थांगासिनो बेनो जारला जागोनलै ओइ जोंसान ओइ बेथ' नोंनि फार्स्ट इभेन्टमोनलै औलै माबोरै मोनखो heavy. Feeling is good. Any comment? Any comment? Awesome. Just awesome. More rides to come. लोगोफोर दायो ओंखारबाय ने चलो थांफिननो बायोलै इभेन्टआव फैब्ला हप सब थांफिननो बायोमोन हेलो ब्रादार्स बाय बाय बाबा बाय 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 बे फंबाया थालांसिगोन बे गार' हिल्सआव थायो बेहायनो टुरायाव and he is working in Nihu here बेहायनो फोरोङो बियो दा ससेनिफ्राय जों आलदा आलदा जालायसिगोन नैबेनिफ्रायथ' जों ज' ज' थांगासिनो दङ दे थालायदो लामाथ' एखेयानो जागोन आरो थांफिनना नालाय बे माजों थांफिनो होमब्लाबो इन्टारेस्टिं डायलग्सफोरखौ लानानै दं लोगोफोर खोनासंला नायलांबाय था ब्लगखौबो ओमफ्रायथ' आरोबाव नै 24K जाबाय थेंक इउलै बिराद थेंक इउ नोंथांमोना थाबल' आंनि चेनेलखौहाय साबसक्राइबार बारायहोगासिनो दं आरो बेनि थाखायनो नोंथांमोनखौ बाखनायाला बोरै थानो हानोब्रा ना न'आव थांगौ गैखादा न'आव थांगौ गैखादा गुफ्राय दे जोङो नै माबा मा होनो बर' गार'नि नांदेरनाय बेहाय थालांसिगोन ओमफ्राय जोङो नै बिथिं थांगोन लामाया बे थाग्राया ओरै आरोना फन बिदाय लाबाय नै दे थादों ला उनाव लोगो मोनगोन दे दे कमन फल' मी दायो नै लोगोफोरजों ओरै ओंखारफिनबाय जोंनि लामाजोंहाय बेखौहाय बेहायनो बिदाय होना फैबाय जोङो दा जोङो बेथिंनो थांगोन स्कुटियाव नोंखौ आं जाबनानै लानानै थांदोंमोन माथो सानैबो गोसो दङब्ला जाबफागौमोन आं सना नोंखौ नै बेवहाय थफ्लाखौ खुलिना गालांगौमोन आं नांगौब्ला नोंनि थाखायहाय बे थफ्लायालाय मा बायनानै जाबसिनानै जायो मानसिखौथ' मोनफिननो थाङाना थावबाय नामारा हायथाखौसो नुहोबाय सिख्लाखौ आयनाव नाहरफिननो हायथाखौसो नुहोबाव नै अथासिखौ बन्द खालामबायलां केमेराखौ ओइ नो डेटिं हियर अके नो डेटिं इज नट एलाउड अन सानडे ओइ बिदि गैया मालाय हनै जरा जरा आंहाल'सो बिजरा सोरखौ आङो लाबावनांगौथाय बिसोरखौ बोरैबा एरसन एब्र होनानै नागारहोनो हाब्ला बिदि सानो आं बिदि जरा नुब्ला लोगोफोर मिथिबाय दा बेखौ बिनायाव बिदि लागायना होनानैहाय नागारलायहोनांगौ गोसोआव सान्थि मोनगोन मेगन थायोलै गैजायैखायनो लामाया ओरैबादि खालि लांदां लोगोफोर एकदम खालिखा गारियानो बिराद खम ओमफ्राय साइडनि दखानफोरा दाखालै जों नुलांदोंमोन दखान खुलादोंमोन दिनैहाय दखानफ्राबो बन्द'जोब मानो होनोब्ला दिनै सानडे आरोना दै गांनानै दङ एसे बहायबा थाब दै मोनलोंगोरला मोजांसिन मोनासै दखानानो बिदि नङा हाबा मा गावनिखौ गारनानै मालायनिखौरा आं पुलिसमोनला ट्राफिकफोरमोनला बेखौ दानजोबगौलां सालान
नुसनबायोब्ला डिउटिफ्रावहाय मालायनि बे बुथ डिभाइडार लाइन दंखायो नै बेखौ मा क्रस खालामनांगौ बेलाय बे हिली एरियायावलाय ओमफ्राय एक्सिडेन्ट जाला नै एक्सिडेन्ट जाहैदों नोंना जोंसो एसे गाज्रि बना मोनोना लोगोफोर जोंनो जोंनि साइडजों सालायखादों जोङो ओमफ्राय बे ओरै बर्डार लाइन बारबोनानैहाय एक्सिडेन्ट जाफैला मा होनगोन आमोखा एक्सिडेन्ट जाहैदों नालाय खोथा खोथा सानाव बड'लेण्डआ एक्सिडेन्ट जाहैदों नालाय जाहैबाय आरोखि मानसिया बिदि खारा ओंखायनो जादों बियो नै बेबायदि बना फैनायसै आरोखि आंनिया नङा इयो केसा चलो चलो पानी है पानी नहीं है और नाइस डेटिंग साइट वाव दे फैफिनगोन र' बे जायगायाव फैफिनगोन मालाबा र' मोजां दिनैहाय सेंग्राफोर नोंसोरखौ दा सिख्लाफोर देखाय गोजोन होलांगोन आं मिथिबाय दिनै बिराद गोबां सिख्लाफोर देखायगोन आं नोंसिनो देखायलांबाय थागोन नायलांबाय था एकदम स्किप दा खालाम 1 सेकेन्डबो बिराद गिदिर खौथि लस जागोन खिन्थु स्किप खालामना लानांगौब्ला थालांगोन गोबां साफा सिख्लाफोर थालांगोन नुनाय नङा नोंसोरो बे हायथानि उनाव सालायजाले खोमायानो गावनो नागिरजोबो एक्जस्ट लागायनायनि ना थाम गावजोबा खोमायाव नांफैजो नै खोनासंदो नै हायथा सादो मै मांखोआखौना नै एबार मांखोला सानायसै हायथाया टार्निंआव खोनायाखै दा नै होबाय नै मालाबा पुलिसआव हमजालांगौसैलै ओमफ्राय ओरैबायदि फाइन नांनांगौ फाइनाबो बे बेसेबां फैसा लाना फैदों इभेन्टआव थांनोहाय ओमफ्राय एकाउन्ट बेलेन्स बेसेबां दङ बे दानजोबनांलायनायनि फाइन नांगौसो इयो होमब्ला थिग जागोन हायथाया बिदिसो लुबैसै आं हायथाखौहाय गोमहोग्रा दा नोङो खोमा साहोग्रा हायथा बिदि जानांगौ नोङो र' थाथ'लादो सनाफोर थाथ'लादो फैगोन बोसोराव लोगो मोनफिनगोन र' बुन जाबावखागोन नालाय उइलियाम नोगोराव जागोन एबारनि 6 गार' हिल्स राइडार्स मिटआ लोगो मोनजोबगोन नोंसोरखौहाय दायो लोगोफोर बेनो लास्ट इभेन्ट जासिगोन ओमफ्राय नेक्स्ट राइड मा खालामगोन आंनाव दा जेबो प्लान गैया प्लाना दं बिराद गिदिर खिन्थु एसे सम दंबावो हेल' लेडिस नांहोमागौबो नामारा ओरैनो नांनायनि खालामदों ना मादोंलाय ओइ साला बस्ती का आदमी क्या हुआ रे साला बुढ़ा हो गया रिटायर ले लो तुम मेरे बिना फोटो हो सकता है क्या विदाउट मी हाँ आ जाओ वेयर आर गॉन क्या हो गया रे बोस्ती का आदमी बोस्ती कैसे जाएगा अगर ऐसा हो गया तो आधा भी नहीं हुआ रास्ता ये खड़ा हो रहा है सीधा रखना सोया क्या कर रहा नहीं लोगोफोर नहीं फोर बिरलांबाय नोंनि खाना सोर गिदिंबाय नोंनि साखाया सना नों दाया हराब्लाबो खावनानै लायगोन आं नोमफाया हराब्लाबो बोनानै लायगोन आं ना दानि जुगनि सेंग्रासो आं खम नङा आं सनाफोर है ना बेयाव दङ BRMC NH51 and the Golden Langur जों ज' थांगासिनो दं नै huge number of bikers we are riding all the way from Tura लादाङावमोन बिदि सालायोब्ला दा लादाङाव बिदि सालायोब्ला दा रायज्लायजाया नायख'नो हायि नुखायोलै बरिया नायख'लायनो हायि समायना नुखायो लादाङावहाय बिदि लाइन सालायोब्ला ओमफ्राय लोगोफोर आं नेक्स्ट राइड माहाय खालामगोन नोंसोर मिथिनो लुबैदों ना दाथ' इभेन्टआबो जोबनानै थांबाय नै ओमफ्राय दा जेबो इभेन्ट गैया मानो होनोब्ला दा अखानि बोथोर फैबायना
नैबे बोथोरावहाय जेबो इभेन्ट माबा खालामा आरोखि अर्गानाइज खालामा हस्ट खालामा ओमफ्रायहाय जायखिजाया एप्रिलावहाय आं मोनसे जायगायाव थांगोन डेट इज इन कार्बि आंलं इस्टार्न इनफिल्डार्स कार्बि आंलंनि बिसिनि फाउन्डेसन डे दङ ओमफ्राय जों गल्डेन लेंगुरनि जानानै जों थांगोन दासिमाव डेट फिक्स मिन्थिथ'वा डेटना माब्ला फिक्स जायो होमब्ला मिथिगोन ओमफ्राय कार्बि आंलं जायगाया बबेहाय जागोन बेखौबो मोनथिथ'वा बिसोर जानो हागौ गावसोर डेटखौ फिक्स खालामबाय खिन्थु जों एफाबांसिम इनफरमेसन गैथ'वा दायो जायगानि होमब्लाबो थांगोन लोगोफोर जायफ्रानाखि आंनि ब्लगखौ कार्बि आंलंनिफ्राय नायगासिनो दङ ओमफ्राय सोरबा सोरबा आंनो कमेन्ट खालामो लाभ फ्रम कार्बि आंलं ओमफ्राय बेबायदिनो कार्बि आंलंनि नाम जायगा लानानैहाय गोबां मानसिया कमेन्ट खालामो थेंक इउ ब्रादार्स फर वाचिं माय भिडिअस ओमफ्राय नोंसोरखौ आं साफा साफा लोगो हमजोबनो हायाब्लाबो आइ एम कामिं टु कार्बि आंलं भेरि सुन एन्ड आइ विल ट्राइ टु मिट आप जायफोरखौ हायो लोगो हमगोन नोंथांमोनजों रायलायगोन स' लोगोफोर नेनानै थागोन बै समसिम जेब्लानाखि एप्रिल फैयो डेटनाखौ आं बुंनो हाथ'वा दा जों डेट मोनसेब्लासो आं डेटखौ खिन्थानो हागोन लोगो मोनगोन लोगोफोर गासैखौबो ओमफ्राय बिदिनो नोंसोरो सापर्ट खालामबाय था आंखौ हेलो थूरा कैसे हो आप लोग हम तो आज सौर के जा रहे हैं आज बाजार है क्या संडे मार्केट हम अभी देखते हैं पब्लिक रिएक्शन इस बिट वेट बिहेव लाइक ए डॉग otherwise you will meet heaven remember that friends do you know like many people whenever I used to go new places and meet some new people they used to ask me so you are a rider but maybe you have some other job or business other than riding they used to ask me and you know what do I reply in that time I used to reply them with a cute smile. Yeah, I'm a rider by passion and at present I'm pursuing MBA but my future doesn't depend on my degree. I used to reply them, do you know what the MBA stands for? MBA means Moha Bekar Admi. So at present I'm MBA student, I mean pursuing MBA but my future doesn't depend on my degree. So in a simple way I just reply them I'm pursuing MBA. So people get confused unless and until I explain the definition of MBA. They used to get confused. After explanation those people reaction is like अरे ये कौन सा डिग्री है भाई ऐसा ही हो जाता है महा बेकार आदमी बेबायदिनो आरो आंनाव सोङो गोबां मानसिफ्रानो मा मावो नोंथ' राइडार दे ओमफ्राय माबा मोनसेफोर इनकाम सर्स दङ नोंनावहाय साख्रिफोर मावो नामा माबा बिजनेस लाइनफोर दं नामा बिदि सोङो आरोखि नङालै आं जेबो मावा आं माने MBA खालामगासिनो दं होनना बुङो MBA होनोब्ला बै MBAखौ सानो आरोना मानसिफ्रा औ होनो आरोखि ओमफ्राय जेब्लानाखि आं MBA मा जायखौ खिन्थायो MBA ओइ महा बेकार आदमि एकदम जोबथा बेकार मानसि आरोखि ना नै बे डिग्रिखौ आं लागासिनो दं ना आं खिन्थायो आरोखि खिन्थु आंनि फिउचारानो बे डिपेन्ड खालामा दे MBAयावहाय फिउचाराव मा जागोन आंबो मिथिया बेखौ स' एट प्रेजेन्ट आं बेखौ खिन्थायो I am pursuing MBA that's it guys simple थाथ'नो क्या हो गया भूख में मार रहा है क्या अच्छा जाओ थां चलो हाथी सर क्या थक गया हाय यस ब्रदर हाय इसका YouTube चैनल है सब्सक्राइब करो ओए तुम भूल गया क्या मुझे हाँ नो ब्रदर आई डोंट ड्रिंक ये इधर है ना GHRM से पहले ही कर दिया अच्छा थैंक यू ब्रदर तुम बोए को कॉलेज में था ना भूल गया मुझे नहीं भूला हेलमेट खोलो क्या अगर भूल गया तो हेलमेट खुलेगा हेलमेट खोलो खोलता हूँ ये ना गया फैलाओ ऐसा होता है मैं वही तो देख रहा हूँ और एक और भाई है ना वो जो यार उम्र होती जा रही है तो हैंडसम और होते जा रहे हैं
अरे आजकल वो मेकअप वगैरह ज़्यादा लगाने लगा अच्छा लाइट का हवा ज़्यादा लगता है ना गला नुखायोलै नै मा साइसनि लाखोलै गलानो लेखौ माथो खालामो मुनुसा सिगाङाव जानायसो थो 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 बिसोर होजों दङ दा थो औ आगोलाव जानायसै ना सेफ जाने आराम से जाना गोर फोन के फोन करो ठीक है पाउलो छोड़ के जा रहा है जाओ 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 ओंखाम जानोसै टाइमाथ' नै 2टा 9 जाबाय ओमफ्राय होहाबफिननायसैलाय ओंखाम जाखांनानै हाबनायसो जानाया दासो खेबसे लादेरदों आं खेबथामसो लादेरगोन आं आयथा दाउ बिदैखौ मारै बिदै जादोंमोनलाय नों ग्रेभि जायगाया चिकेन बोरैबा होनदोंमोनलै जाखायो जायखिया जासै गंसे रोङासै गाव मावबोनो होंसो थांसै थांसै जाया कलारानो हिन्दीवाला रस नाखौलै बोरैबा होनदोंमोन जागोनलै लोगोफोर बिदना नै जों खोमा खालायबाय राङा सिरि सिरि साला अमा मेजेम लुबैबाय अनारा मा नै दांदेजोबखाबाय आं लाइ लवां जाखायो जाजानायलै दाबिलाबायग्रासो बायना जानाय लवां लोगोफोर जाखां लोंखां ओंखामसोबाय नै थाबैनो मोनजानायनि जसावहाय एसे खरासिन जालायलाङो बैसागु बायब्लानो नारा नारा ना फैदो आगै गोबानि जारु गुस्थियाव खुदुमनि लाजिस्लु मिनिस्लु खालामो मानो नों जुलिखौ लागोनां जाद्रायालै इदि नै माबा सेन्देलानो नै खाखथाबलाबायजोब्बाय जाखालै माथो दानो लाखिनो खुरियाबो खाखांबाय दा थो जोङो सानैजों सालायला ओरैबायदि मिलायो स्पिडनावहाय हिटखा बोरैबाला नै जों दा लास्टाव थालांलायबाय दा बै थांगोरनायफ्राखौ दा मोनहैखायो जों ओमफ्राय जों सानैनि स्पिडनाव बिसोर खाफानो हाया बेबायदि जायो बिदि ज' सालायला बे सिगां सालायनांगौ रड खिन्थु जानांगौ होमब्ला हले हेभि जायो राइटना स्पिडआव थांनाय जायो आरो बांद्राय आस्थे सालायलांला उन्दुनो ओंखारनो टेन्सन ओंखारनो एसे लामाखौ नायनानैहाय माबाया स्पिडना खम बेसि बे थिग खालामजायो आरोखि एडजास्ट खालामजायो ओइ सेंग्राफोर मय थांलायाब्रा माहायनिफ्राय बेग बानानै लन्दर बेग बाना फैदों नोंसोरलाय फैयैहाय खाथिल'थारसै लोगोफोर मोनफैखाबायानो मा होनो राखालदुबि जों मोनहांसिनाय बारा गोजान गैले ओमफ्राय आं ओरैबायदि मोनसे टेनसन जागासिनो दङ राइडना सानसेनि नङाना 4 घन्टानिल' राइड बिदिबायदि बिराद टेनसन जायो आङो एसे बेलासि लेट खालामाव फैबावब्ला साबसिन आंनि थाखाय दाबो साननो हाबागौ नै सानसे बाथिं दङ ओमफ्राय आं दा थांनांगौआ जाहैबाय बेंटल गेजेर थांनांगौ आं बेंटलसिमाव दानि टाइमखौ नायोब्लानो आं मोनाहैले सानदेयावथ' बाजाराव एसे मानसि जायो बेंटला जोङो बिराद लाजिया बिदि थफ्ला रेदना लावदुम लावसिब लानानै फ्लेग खालायलायनानै न'आव हाबहैनांगौला बिराद गोबां जिरायबोबाय एसे बाहाना बानाय जिरायबोबाय मयबा 10 मिनिट 15 मिनिट 15-20 बारसो जिरायबोबाय जों होमब्लाबो दाबो नै बेबायदि आरो बिराद उसुबिदा मोननानै दं मारै हाबहैनाय सान बिराद टेनसन जानानै दं मयबाफोर लामाफ्राव थाहैथ'नायसै आं ओरैहाय सापागुरिफ्राव मयबाफोर बै मोनाहोनानै थांनायसै आं लाजिनो ओंखारनोलै आं थफ्ला थफ्लि लानानै थांनोहाय उसुबिदा नुथारो थांदो आराम थांब्लानो जाबाय जेबो थाखो थांनाङा बे दाहान बर' फंबाया माबानिसो बाक्सानि बोरमानि ओमफ्राय बिराद माने बेबो क्लाबाव थानो गोसो ओमफ्राय क्लाबावहाय माखासे रुल्स एन्ड रेगुलेसन थायो जेनेबा माबोरै माब्लासिमावहाय क्लाबाव थानो हागोन
नैबेफोरबायदिनि टाइम पिरियड थायो दा बियो जोंजोंहाय गेस्ट राइडार हिसाबैहाय मोनब्रै इभेन्ट मारिबाय मोनसे चेरिटि राइड स' फाइनालि जों बेखौ दिनैहाय जोंनिसै होननानै जों वेलकाम खालामबाय स' लोगोफोर नै आंनि प्रब्लेमा दा मोनास्लाबहोनो हालिया न'आव गोथां हाबहैनाय जासिगोन दिनैहाय दाथ' नै बङाइगावआव मोनखाबाय हां फुंसेल' लालानो बङाइगाव मोनहैबाय आङो हां फुंसेयावनो थांबाय थानि र' बहायबाफोर थाहैनायसै आं ओरै न'नि इसे सिगांहाय बेंटलनि इसे सिगां मोनाथोंसै ओमफ्राय बेंटल बारनायसै आं उसुबिदा मोनथारोलै हालायथारा आङो गारियाखौ खाख'वा साखाखौ गिदिंख'वा मोनो आङो लाजिनायानो बेंटल बाजार गेजेर फ्रेन्ड्स दायो नै हिमालय हटेल मोनफैबाय दाखालि आंनि ब्लगआ बे हिमालय हटेलनिफ्रायनो स्टार्ट जादोंमोन ओमफ्राय आं बेहायनो फोजोबनोसै स' दा बेनिफ्राय आं न'आव थांबाय थागासिनो दङ लोगोफोर सापागुरि बारनानै ओरै थांनोसै आङो बेंटल गेटजोंहाय साहा दावखोगोन बिदिब्ला लोगोफोर मोजां मोनदोंब्ला कमेन्ट खालाम लाइक खालाम आरो सोरबाफोर जुदि दासिमबो साबस्क्राइब खालामाखैब्ला साबस्क्राइब खालामो दाबावसै ओमफ्राय नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनजोबगोन till then stay safe and take care everyone